मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाफोरा गावबा गावनि मावथिफोरखौ लानानै मोनफा मोनफा मावबादा खुङो सम सम दा बे हिसाबै UPPL निफ्रायबो जोङो दिनैहाय प्राइमारि ब्लक सेल जिल्ला आरो सेन्ट्रेल जोङो बेवहाय मोनसे मावबादा खुंदों जोंनि फैबाय थानाय समाव जों माबायदि मावफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि खाथियाव थांगोन आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावगोन आरो थांनाय जोङो 2.5 बोसोराव बे बिटिआर ओनसोलाव जों माबायदि जौगालु खामानि मावखो बेनि सायावबो बेवहाय खेंफोरथि जोङो बेवहाय सावरायलायनाय जागोन आरो जोंहा बेवहाय 15,000 जोंनि मावथिफ्रा बेवहाय बाहागो लागोन आरो बेवहाय लोगोसे जोंनि केबिनेट मन्त्रि स्टेटनि UG ब्रह्म जोंनि पार्टीनि मानगोनां आफादगिरि जोंहा प्रमद बर' लोगोसे जोंनि गासैबो MLA MCLA EM डेपुटि चिफ गासैबो जोंहा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। फैबाय थानाय बिजाथि सायख'नायनि हाबाफारियाबो बेयावनो माबा मोनसे सावरायजागोन नामा? बिजाथि फैबाय थानाय जि जोंना लोकसभा इलेक्शननि थाखाय बिजाथि जि सायख'नाय बियो मोनसे जोंहा पलिसि फैगोन जोंहा सेन्ट्रेलि डिसकासन जागोन दिनैनि हाबाफारियाव बे केन्डिडेट सायख'यै बेनि सायाव डिसकासन जाया जोंनि अर्गेनाइजेशननि सायाव जोंनि पार्टीनि जिखिनि जोंनि मावफारि फिउचार प्लेनिं बेनि सायाव डिसकासन जागोन। गोबां हाजार गुबुन हान्जानि मावथिफ्रा जयन जानायनि थाखाय थागथियारि जाना दङ किन्तु दिनै मावफारि बादानि थाखाय दिनै जयनिं हाबाफारिखौ लानाय जायाखै नोंथांमोना दिनैनि उनाव गुबुन राजखान्थि हान्जानि सुबुंफोर जयनिं जानाय UPPL खौ मोजां मोननानै जयनिं जानायखौ नोंथांमोना साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनगोन। गोदानै सरजाबना लानाय 40 गामिनि जायफोरा सोद्रोमा दाबो जायाखै बिथांमोनखौ वेलकाम खालामनो जोंहा गोदानै जिहेतु सनितपुर बिश्वनाथनिफ्राय जिखिनि गामि जों दिनैहाय उदालगुरि जिल्ला हिसाबै जों सोसनजाबाय बै रायजो राजाफोरनिसिम आङो साबायखर बावदों आरो बिथांमोननि फारसे जोंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय फोरमायनाय दिनैहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि गेदेरथार मोनसे सिमां जोंनि गेदेरथार मोनसे मिजिं बे दिनै जाफुंनो हाबाय आरो दिनैनिफ्राय जोङो उननि समाव इयुनाव बे ओनसोलफोरखौ फारफ्रोमथिंनिफ्रायबो जौगाहोनाया बिटिआर सरकारनि दायित्व प्रमद बर' बिथांजों लोगोसे जोंनि साफ्रोमबो UPPL नि दैदेनगिरिफोरनि दायित्व दा बेखायनो आं रायजो राजाफोरनिसिम गोजोन फोरमायनायजों लोगोसे बयखौबो प्रमद बर' बिथांनि फारसे हामलायथि आरो अननाय फोरमायहोनो थाखाय आं खावलायबाय।